खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। क'क्राझार लकसभा बियाबाव BPFनि खाम्फा बरगयारिया माब्लाबाबो देरहानाय नङा। नंगौ, BPFआ थारैनो क'क्राझाराव देरहानायनि मोनसेल' राजखान्थि दोलोमोन, नाथाय खाम्फा बरगयारिखौ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बिजाथि होनायनि थाखाय BPFआ क'क्राझार लकसभायाव माब्लाबाबो देरहानाय नंला। थारैनो क'क्राझाराव देरहागोन होनोब्ला UPPL, GSP आरो ई-रिक्सानि गेजेराव बबेबा नङा बबेबा मोनसे राजखान्थि दोलोआसो थारैनो देरहागोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आरो इन्टेलेक्सुयेलफोरनि गेजेराव बेबायदिनो मोनसे प्रेडिक्शन खालामबाय थानाया सोलिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो सासे क'क्राझार लकसभानि उदां बिजाथि पृथ्वीराज नारायण देब मेसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि थारैनो हाग्रामा महिलारि अदेबानि BPF राजखान्थि दोलोआ क'क्राझाराव 100% देरहागौमोन जुदि खाम्फा बरगयारिनि अनगायै सोरखौबा बिजाथि होनायमोनब्ला। नाथाय खाम्फा बरगयारिखौ बिजाथि होनाय लोगो लोगो BPF राजखान्थि दोलोआ गावसिनि देरहाखानाय बिजाथिखौबो खोमानानै लानो गोनां जाबाय। नाथाय दायो UPPL, GSP आरो ई-रिक्सानि गेजेरावसो दावहाया जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। फारसेथिं कंग्रेस राजखान्थि दोलोआबो गुबुन गुबुन बोसोराव बिजाथि फोसावाखैब्लाबो देग्लाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिजाथि फोसावदोंब्लाबो नाथाय बिथांमोनहा 1 लाखसो भटखौ मोनगोन होननानैबो बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। दुधनैयाव जिनाहारि खालामनाय आरो मानसि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ सरकारा नायनानै बिथांमोनखौ थारैनो जिउ जोबजासिम साजा होनांगौ, फासि होनांगौ। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिक्रम दैमारि बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन दि थारैनो दुधनैयाव सानै बर' उन्दै उन्दै हिन्जावसाफोरखौ माखासे दुथांफोरा जिनाहारि खालामनानै गालांदोंमोन। लोगोसेनो जिनाहारि खालामजानाय सासे उन्दैनि बिदाखौबो बिथांमोनहा इनायै बुथारनानै जिउ फोजोबदोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादजों गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेननायाव बेबायदिनो गोबांथार धरना आरो सोमावसारनाय हाबाफारिया जालांबाय। लोगोसेनो बेखौ नोजोर बोनानैनो बिक्रम दैमारि अदेबानि BTR कन्ट्रेक्टर आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङाबो मैया नखरसिम थांनानै खौरां लाहैदों आरो खौरां लाहैनायाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जायफ्रा दायनिगिरि बे दायनिगिरिफोरखौ सरकारा मोजाङै बिजिरनानै थाबैनो बिथांमोनखौ जिउ जोबजासिम साजा अदेबानि फासि होनांगौ होननानै बिथाङा गोख्रों दाबि दैखांनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। BTC सरकार अदेबानि BTR सरकारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय मोनसे अर्डार बिलाइ फैनायखौ जों बयबो मैया खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। जाहोना जाहैबाय देग्लाय 2024 मायथाइयाव दुंखावनाया बारा जानायखौ नोजोर बोनानै फरायसालिनि माखासे समफारिफोरखौ सोलाय सोल' खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बे बिथोन बिलाइखौ मैया थारैनो क'क्राझार DC अफिसनिफ्राय गासै BTCनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव फालिनो थाखाय बिथोन हरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बांद्राय दुंखावनायखौ नोजोर बोनानै सिगांनि समफारिखौ लाखिनानै देग्लाय 2024 मायथाइनि गरम बन्द'खौ नोजोर बोनानै बिथांमोनहा माखासे फरायसालिनि थाखो खथा जागायनायखौ सोलाय सोल' खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बिथांमोनहा फोसावनानै होनाय बायदिब्ला गुबैयै LP फरायसालिनि थाखाय 7 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 11 रिंगासिम सोलिगोन। UP अदेबानि गेजेर फरायसालिनि थाखाय 7 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 11 रिंगा 30 मिनिटसिमहालागै सोलिगोन। बेनि अनगायैबो गोजौ फरायसालि आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिफोरनि थाखाय 7 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 12 रिंगासिमहालागै थाखो खथाया सोलिगोन। बेनि उनाव फरायसालिखौ हगारनांगौ होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे बिथोन बिलाइजों फैगौ 27 मेनिफ्रायनो बेखौ मोनफ्रोमबो
सरखारि आरो सरखारि नङै फरायसालिफोरखौ फालिनो बिथोन हरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बिथोन बिलाइखौ गुबैयै BTCनि डाइरेक्टर JP ब्रह्म बिथाङा मैया 25 मे खालि फोसाव बिलाइखौ अदेबानि बिथोन बिलाइखौ गासै रायजो राजाफोरनिसिम दैथायहरनायखौ नुनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोरा खौसेयैनो ज' जानानै मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। थांखिया आथिखालाव बिबार बाथौ आरो बोलि बाथौखौ लानानै धेमाजि ओनसोलाव मोनसे गावबागाव हारिनि गेजेरावनो मोनसे बेले बेजे सोमजिबाय थादों, जायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार खौरां बिजों फोसावगिरिफोरा अदेबानि समाजारि बिजों नायगिरिफोरा जेबो फोरमान गैयालासेनो बाथ्राफोरखौ बांद्रायनिफ्राय बांद्राय खालामगासिनो दङ। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होदोंदि थारैनो बे जाथाया गुबैयै गामिजों गामि जानायसोमोन, अदेबानि सासे सुबुंजों आरो गामिजों मोनसे जाथायखौ लानानै जानायसोमोन। बियो अदेबानि धोरोमजों जेबो सोमोन्दो गैयामोन। नाथाय बेखौनो माखासे खौरां बिजोंफोरनि गेजेराव नंखायै खौरां बिजोंनि गेजेरजों धोरोमनि बाथ्राखौ लानानै रायखांनाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो खौरां बिजोंफोरावबो खौरां बिजों सालायगिरि बिथांमोनहाबो नंखायै बाथ्राफोरखौ फोसावगासिनो दङ। बेनिखायनो जायखिजाया समावनो गुबै जाथायखौ मोनथियालाफानो जायफोर बिथांमोनहा नंखायै बारा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोसावबाय थादों आरो जुदि बेबायदि फोसावबाय थायोब्ला बिथांमोननि सायाव आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो बिथाङा खावलायहरबावदोंदि थारैनो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि नंखाय जाथायफोरखौ लानानै जाहाथे जेबो आयेन फोरमान गैयालाफानो बेबायदि फोसावनायनिफ्राय जानगाराव थायो आरो बेफोर जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांनो हायो बेनि सायावसो खामानि मावोब्ला मोजां जागोन होननानैबो बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै फोरमायथिना हरनायखौबो नुनो मोननाय जादों। सासे गथ'नि रोंनाया फरायसालि, प्राइभेट आरो सरकारिजों खोथा गैया। गथ'आ गोसो दङब्ला आरो बिमा बिफाया गावनि फिसानि सायाव फोथायनाय लाखिनानै मोजाङै जोथोन लायोब्ला थारैनो बे गथ'आ जेरावखि फराया मानो जाफुंसार जानो हागोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला फैलाजे बरगयारी बिथाङा आथिखालाव बर'नि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार थुलुंगाखांआरि बाथ्राफोर बुंथिबाय थानायखौ जोङो बयबो नुनो मोनबाय थादों। नंगौ, बेबायदिनो बिथाङा मैयाबो आरो मोनसे फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदोंदि थारैनो सोरबा गथ'नि रोंनाय रोङैया फरायसालिनि सायाव खोथा नङा। फरायसानि गथ'आ जुदि रोंनो गोसो दङब्ला एबा सोलोंनो गोसो दङब्ला लोगोसे गारजेनफोरा बे गथ'नि सायाव फोथायनाय लाखिनानै मोजाङै जोथोन लायोब्ला थारैनो बे फरायसाया जेरावखि जाया मानो मोजाङैनो रोंगोन आरो जाफुंसार जानो हागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव गारजेनफोराबो थारैनो सरकारि फरायसालि आरो प्राइभेट फरायसालि होनालाबासिनो गावनि गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लायोब्ला निस्सय मोनसे समाव साफ्रोमबो फरायसुलिफोरानो जाफुंसारनो हागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बर' राव फोरोंगिरिफोरनि थाखाय साननैनि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिनि सिङावनो गोग्लैनाय बर' राव रोङै सुबुंफोरखौ दाब दाब जायगायाव बर' राव फोरोंनाय मोनसे हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन समाव गुबुन बेबायदिनो हाबाफारि लाबोनाय बायदिनो आथिखालावबो बर'फोरा दाब दाब जायगायाव थानानै गावनि रावफोरखौ रायज्लायनो रोंलिया, अदेबानि गावनि रावफोरजों रायज्लायनो गोसोब्लाबो बिथांमोनहा रायज्लायनो रोङैखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोनांथार हाबाफारि, जेराव बिथांमोनहा बर' राव रोङै सुबुंफोरनो गुबुन जायगाफोराव मिरु खालामनानै सोलोंथाइ होनो थांखिखौ लानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो सायख'जानाय फोरोंगिरि बिथांमोनखौ नोजोर बोनानै मैया गुवाहाटीयाव साननैनि हाबाफारिजों फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाइ होनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बर' थुनलाइनि दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि थांखिया थारैनो बर' थुनलाइयाव अदेबानि बर'
हारियाव मैखोम थुलुंगा होगोन, अदेबानि बर' थुनलाइयाव मैखोम जौगासारनाय लाबोगोन होननानैबो बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो बे हाबाफारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावनाया जोबोद गोनांथार होननानैबो बिथांमोना बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों।